नोंखौ फैगोन सानना लांगोनानि बैग्रि बिफाङाव नायखोमा थाखोमा नोंखौ नेबाय थायो Hei मा गंदब दुखुब्रा बुन्दु गैलालै बुन्दु खारलांबाय बियो खारबाय माया खारखोब्रा बुन्दु माया खारनो बुन्दु हिनजावानो खारलांबाय आंना आंथ' जेबो खमि खालामाखैमोनब्रा थेवबो माखौ गाज्रि मोननानै खारखो जेबो फात्ता मोनासै आङो हिनजाव खारबाय मास मोनसेल' जादों हाबा जानायानो दानो खारबाय बेबो साननै जाबावबायसो आयै मानो खारखो गैयालै बुन्दु मानि थाखाय खारलांदों जेबो फोरमायलाङाखै अखानायै सोरांबा बिसिनायाव दांग्रोमबाय आङो मानसियानो गैया फन खालामबाय फनाबो सुइच अफ बहा थांखो मिथिया लेखाबो लिरनानै गालाङाखै मानि थाखाय खारदों आं जेबो मिथिया बेनो बुजिजोब्बाय आं गासिबो खोथाखौ हिनजावफ्रा मानि थाखाय खारो आरो हौवाफ्रा मानि थाखाय गदाय लायो बुजिजोब्बाय आङो र' आं नोंनो खोन्थानि हेन्दाया हारसा मानि थाखाय खारो बुन्दु एसे खिथासाय थारमाने बुन्दु ओरैबायदि खोथाया दानि जुगाव गोबां मानसिफ्रानो गोथार जुलि जाला खालाय जुलि जायो आरोखि ओमफ्राय मानो जाय बे खालाय जुलि जादों बिसिना बांसिन नांलायनो खमलायनाय जायो ओमफ्राय खारलायनाय हौवाया गदाय लानाय हिनजावा फिलायनाय गुबुन सेंग्राजों थांनाय बे जायो आरोखि मानो होनबा खालाय जुलियाव इसोराबो बोर होआ ओमफ्राय नोङो खालाय जुलि जाबाय नालाय हौवायाबो सन्देह जानोसै हिनजावाबो सन्देह जानोसै बेयावनो सन्देह जालायनानै गदाय लानाय आरो खारलायनाया जायो है बुन्दु जोंहाथ' गोथार जुलिसो जाथारदोंमोन ना आरो आंहाथ' बिदि जेबो रेकर्ड गैया नोंसो गोथार जुलि जादों थिग दं दे नोंनि हिनजावाबा गोथार जुलि जादोंना जायाखैमोन खि बेना गुबुन गोसो थोनाय दंमोन खि साथाम साब्रै गोसो थोनाय दंमोन हो बेनि एक्सनाव फट' गाज्रि भिडिअ' भाइरेल खालामथावना थानो हागौना बिदि खालामगोन भाइरेल खालामगोन होननानैब्लाबो हाबा जाखांब्लाबो सिगि हरोलै हौवाफोरनि फावा सोरबा दा बेनिखायनो एक्सफोरजों थांफिनबाय जानो हागौ आरो नङाब्ला गुबुन हौवाजों थांबाय जानो हागौ बे मास मोनसेयावनो खारनायनि खारना मा एक्सजोंसो थांदोंलै आंनिब्ला जानोबोलै बुन्दु हिनजावाबो जा लानांगौ जा सुन्दुरिखौ लाबाय आङो बेबो 18 बोसोर जानो मास मोननै खमबावसोमोन खोथाया बिदिबो जानो हागौ बेनोब्रा नोंसोरबो माबा जब्रा जानायथां बैसो जाब्लाबो ओंखाम माइदि सिग्लिनानै जानो गोसो जायोब्रा फाग्ला नोङो गैयाब्लाबो 29-35 जाबाय बे 18 बोसोरानो जाजोबाखै साननाय हनायफ्रा दाबो गोरलैना सेंग्रा उन्दैफोरजों बेरायनो गोसो जायो गाव उन्दैखाय थांबाय बियो एक्सजों आंनि नायखांनायावब्लाथ' बेनो गोरोन्थियाथ' आंनिबो जाबायलै बुन्दु आंबो साना हौवा जा बैसो उन्दैखौनो लाफ्लांबायब्रा दा मा खालामबावनो बुन्दु 100% नोंनि गोरोन्थिब्रा नोंनाव साख्रि थानायमोनब्ला थाखा फैसा थानायमोनब्ला खारनाय नङामोनदां बियो नोंबा मा साइसनि थगायनानै लाबोबाय बिसोरबो बे 16, 17, 18, 19, 15 जानाय उन्दै सिख्ला गथ'फ्रा हाबा लानो होनब्लाथाय बादलायो मिथिबाय गरमद्राय दा नोङो बेयावनो लादलाबाय फैबाय सेस असनमान थाय बुन्दु नायनायसो लाबोदोंब्रा आङो गासिबो खोथाखौनो खिथाखानायसो बिमा बिफाजों रायज्लायखानायसो लाबोदों बेयावलाय आंनि मा गोरोन्थि नोंनाबो जाजोबालै थादोलै आं थांसै बिदि नायलाबायनानै लानायावनो बिदि जायोना गोदाव सोराव आयै मिथिया हसिया बेबा मा रोखोम बेबा माब्रै आयै इसोर आइ फिसा मखस्थ' लानाय जायोलै इसोर मखस्थ' लानाय जायो ओंखायनो हौवाफ्रा गावनिफ्राय महर गोसासिन साइसिन हिनजावखौ लानो नाङालै साइसिनखौ नायनोसै हिनजावा खारजानोसै मिथिबाय
मोजां माथो माखौ बखिलाबाय थाखो नोंलाय? हनै हिनजाव खारजादोंनो। मालाय हिनजाव खारजादों ओमफ्राय नोंहालाय माथो नांजाखो? दै बुंनांगौ साननांगौ जायोलै नुवाखै नोङो हिनजाव खारजानायखौ? हौवा नालाय आंबो मोदोमाव नांफाबाय। आंबो हाबा लाथ'वाखैना। अबसे नों खारनाय नङा। मालायजों दा रुजुथारहाय आंखौ। खारग्राबा नोंखौ माला हगारसिगौमोन। मेरला इन्जिनियार डक्टरफ्रानो आंखौ प्रपज खालामबाय आंसो नोंखौ अननानै लाबावाखै। है एथ' माइनास खालामबाय नों आंखौ दिनै बे लामायाव आयै। है कन्ट्रेक्टरसो आं मिथिगौ। गारिखौ आं मानो फिसा सालायदों? जोंनियाव एखेबारे किडनेप थाखा दाबिनायल'। जोंनि बै जायगायाव ओंखायनो गारिखौ गिदिर लायाखै आङो फरसुनार स्करपिअ'खौ मिथिगौ हो? थाखायानो गैया ना मायानो गैया आंनावलाय। बै डक्टर इन्जिनियारफ्रा मासाव बेसेबां मोनो? सानसेयाव बेसेबां मोनो हो? जाम्बा जाम्बा आंखौ गारनानै नोंसोरखौ लायोबा हो ओरैबायदि फस्थायगोन जिबनाव नोङो बिदि फस्थायनाय नंला। आरो सावालाय हाबा आंनिफ्राय खय लाख थाखा जाखो नोङो सानसाय। केलकुलेटाराव बुबा बै केलकुलेटारनि बै खालारानो गोमोरलायसिगोन हिसाब खालामै। ए बिदिब्ला नों आंनि थाखा जानायखौसो हिसाब खालामदों आरो? होमबाथ' नों आंखौ मानसिफोरनि सिगाङाव थाखा जादों होननानै फानगोन। दै बिदि नङालै थौदो गारियाव थांसै। गोदाव सोराव सानो। माथो सेंग्राफ्रानो सासेबो फैयाहाय लोगो? फैगोन र'। सेंग्राफोरखौल' थाल लाबाय था मोजाङै। सेंग्राफ्रानो फैथारासैहाय। आरो सेंग्राफोर फैबा मालाय मा लाब? गारि मटर गोनां बाइक गोनां फैयाबा एसे उदै गेन्द्रा फैबा हामगौहाय दिनै। रानथेनानैल' थाखा थाया ओरैनोबा। जायाहाय बेबायदिजों। गोग्लैगोन थाल्ला। खावनो बाइकथ' ना जखा मिलायनाय मोनो ना मोजांखौ मोनो? लामा सामा मानसि मोनथिया दुमसि मोनथिया बोरै मोननांगौ बिदिजों? जेबो गैया थंसा माराद नायलाय सिबारि फथायनांगोनहाय बेखौ। मास्टारखा आं बिदियाव। जाबाय एबाराव थाल नायनानै लामायाव किडनेप खालामनानै गोसथोनसै। गार्लफ्रेन्ड थाखाबा मालाय मा? आजिखालि बयनाबो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड थाखायो। बोखथिंनांगौ अबेबा लोगो मोनबा बेनि गार्लफ्रेन्डखौ बुथार खोमानानै दोननांगौ। आच्छा लोगोस्रि दाबायदियाव बे हौवाखौ माब्रै बरायगोन नों? देनाय खिथानायसाय। अच्छा मुझे नहीं आती। तुम सीखना पड़ेगा मुझे। तुम सिखाओ ना। नोंजोंलाय माथो जायो? फै मोजाङै खिन्थाखा। नों ओरै था। हमनानै ला नोंनि जायगायाव बै हौवाया दङ अब्ला नोङो बेखौ माबोरै बरायगोन? नायबानो जाबाय मोजाङै। लोगो मोननाय लोगो लोगो बिनि मेगनाव मोजाङै रमान्टिक नोजोरजों नायबाय था। अब्लानो नोंनि नोजोराव ग्लियाबा गखाला बियो। आरो लोगो मोनबाथाय चान्स मोनब्लानो आयौ र' लोगो बेखौ माब्लाबाबो दाबाव। ओमफ्राय नै लोगो आं बेखौ ओरै बिदि नायहाबबाय थानोसै हो। नायहाबबाय आं जेन'बा ओमफ्राय आंखौ रागा जोंनो साननानै गिनानै दोद खारलांबालाय? जेबो रोंथाराहाय नोङो।
सायावल' खदिरारा देखायो सिङाव जेबो रोङा फाग्लिया फिलिंसानो गैया जेबो बेबायदिजों जायो नामा दानि जुगाव एसे डेन्जार जानांगौ अब्लासो हौवाफ्रा गलियो मिथिबाय जेबो रोङा फिलिंस गैया जाफ्लादोंसो आं सोंफ्लादोंसो नोंनाव फिलिंस गैया नंदों बिदि जानांगौ नामा हौवानि सिगाङाव आंखौ रोङा सानदों आरो गोसोआव ला खामानिया मिशन 1 उदै गेन्द्रा हौवा नुबाथाय किडनेप खालामनानै गोसोथोफ्लानानै थाखा जानांगौ आरो मिशन 2 दहाय नुनाय हिनजावा दोखो दोखो बेखौ दम होनानै बिनि बयफ्रेन्डखौ सिख'नानै लानानै थाखा जानांगौ बुजिबाय थेंक इउ लोगो माथो नोगोथारलाय नोंलाय माथो नंदों नोंलाय थांसै नामा बाइकआ सान्दुं जाबाय जोंना माखौ नाहरो जानायाथ' जाबायहाय फैसाखौ सोर होगोनहाय आंलाय मा मिथिगौ नोंसो लायदों आंलाय लाग्राल'सो नों लायबाय आं जाबाय एमएलए लाइननि फिसाजोआनो फैसा गैजायै होद दाजासै नों होआबा फाग्लि होन नोङो फैसा गैजायै बिखारि आया नै लोगो दाख्लैनि खारगोनां हौवाजों गोसो लायग्रा बे नङामोन होनबा माबा माथो बेनो थौ माबा मोनसे खालामसै थौ बोखथिंखानांगौ दम होनांगौ ओइ नोंथां औ सोर जाखो नों जोंहा नोंजों मोनसे खोथा रायलायनांगौ दङमोन जोंजों दसे थांनो हागोन नामा मा जोंखौ डेन्जार नुदों नामा गिदों नामा गिनाङा नोंथां जोंबो नों बायदि सिख्लासोना माने नायनो समायना समायना सिख्लाफोरनि सेंसन फैयो नालाय जोंबो एमएलएनि फिसाजोखासो नालाय नोंनो माने सेंसन होबानो थाखाय लोगो जानो नागिरदों जोंजों लोगो जागोन ना जाया नोङो फैसा मोनगोनथ' आं जेबोखौनो बुजि मोनासैहाय मानि पेन्सन नों जेबो साननांगौ गैला फैदोल' जोंजों बारा गोबाव सम नाङा दे दसेनो फैफिननो हागोन फैसा मोनबावबाथाय मोजां मोनथारगोन नोङो मावदावबाथाय मावदावबाय थानो गोसो जागोन नोङो जामबिलाय सिन्था खालामनाङा जेबो औ लोगो सिबारि नोंनो बुंगोदो खोथाखौ आं बुद्धि गैया बिजौ गैया मोनदों नोंनाबाथाय खालि बेबायदिल'खा बुंदो मा खोथा बुंनो नागिरदों थाब बुंदो दे आं मानसिफोरखौनो एसे बोरैबासो मोनबायहाय अब्ला नों मोजाङै खोनासंबानो जाबाय आं नोंनो गिबियावनो मोजाङै फोरमायनानै खिन्थानोसै नों जे मैया सासे सेंग्राजों कार गुफुराव गाखोनानै मोनसे दखानाव हाबदोंमोन ना बे सेंग्रायाथ' आंनि नोजोराव गोग्लैबायना दाथ' आं बे दैयाव सानस्रिनो लुबैबायना बिदिब्ला नोंसोर सानैया आंनि हौवाखौसो नोजोर होदों आरो मेगन थाइनाय एख्रु जागोन आंजों मिथिबाय आंनि हौवाखौ मानो नोजोर दाहोखा आयै मानसिया थिख्लि फोल्ला देरनो रोङै बायदि दाइल'खौ नायना बिनिखौ जोगोनार खुमब्राफोर बायदि आयै आसि थाइसेजोंनो थिखोदावनो हायो आं नोंखौ नोंहालाय माखौथ' गिबाय थाखो गियाखै माथो आंहालाय नोंनि खिथायावसो थादों दा ओइ हौवा नागिरना मोनासै नामा नोंसोरो आंनि हौवाखौ नोजोर होलाबायनो आयौ आसोला बेबो माथो फानलु बोरदोन बायदिथार नुनायाव थेफाफा सिङाव डेन्जारसो जागोनहाय गिनांगोन बेखौबो एसे ओंखारथ'लाय नोङो अके आं नोंनि सिगाङाव मोजाङै खिथानोसै आंनि आफाया एमएलए आं न'निफ्राय होखारजानाय आं मानो होखारजादों मिथिगौ ना आं आफानि लोगो कन्ट्रेक्टरखौ गोसोथोदोंमोन नाथाय बियो आंखौ उन्दैदायै होनानै लायाखै
बेयावनो आंनि खर'आ मा जाखो गेव आयौ मासे फाग्लि मानसि बेलाय अरखेनाय गोनांसो माथो सिगाङाव बेबायदि मानसि बुथारग्रा होननानै मिन्थिनायमोनबा थैनोबो लोगो जायाबो थाफायामोनबो आंहासो माब्लाबा गाब्र'फासिगोनहाय गिलु फालु बेखौ सुथारखांनायनि उनाव जेल जानानै आं दिनैसो नै बेबायदि हालोदाव दङ अब्ला साननानै नायदो नोंनि हालोदा माबायदि जागोन आरो नोंनि हौवानि हालोदा माबायदि जागोन बिनिखायनो नोङो नोंनि मोजांनि थाखाय आरो नोंनि हौवानि मोजांनि थाखाय नोंनि हौवाखौ आंनो मोजाङै गथायनानै हो नै नोंथां आं खुलुमनानै बुंखायो हगारनानै होदो नों बेनो ओरैबायदि फाग्लिखा बियो आं बेजों फासि होफ्रामजानाया खेबथाम जाबाय आरो बयफ्रेन्डखौ हगारनानै होनांनायाबो खेबब्रै जाबाय ओंखायनो आं दा हौवा गोसथोखाला मानो होनोबा बे आं गोसथोनाय हौवाखौ फसायफायो फाग्लिया आंबो मालदार नङाबा फसायाना ओंखायनो दा आं मा खालामो गाव जेखौ फसायो बेखौ ससे आसि बिजौखौल' गोसथोफायो बिनि हौवाखौ सिख'नो हादोंबा आंनि हौवाखौ सिख'नो हागोन सानदों नामा नोङो बेखौ फासि होनो हादोंबा आंखौ होनो हागोन दम दंबा दांनानै देखायनायसै आंनि हौवाखौ ओइ खान्थाल हमलाय बेखौ अके सिबारि उदैयाव हमनांगौ ना खानायाव हमनांगौ नोंबो आंखौ रागासो फोजोंगासिनो नामा हमगोख्राय फोजोङाखै जोंहांहोदोंसो साला डाइलगफोर होनदों भाई हाया बिदि बुनायखौ थैबाय आंखौ जेल दाजाबा होखा आं जेल जाखाया आं खारसै फै आइ फिसा थैबाय अन्थाव बाथाव सोरनि फिसामोन बेबा फामनांसिगोन नोङो फाग्लि बेखौ बुथारनाय आयु आदा हाब मा जाखो बिनानावमोन आदा मैदेर हाब मैदेर बहा बैयाव जि थफ्ला दंमोन ना जोंना ओमफ्राय जों गियो दे आदा बाइकखौ बेयावनो दोनथ'दो बैयावसो जोंना बैयाव दोनदो थौ सिगांलाय आदा नों ओरै बबेजों फैदो बोरो नानिमोन मैदेरा बोरो नङा गिना आं दं गिना नानिमोन आं गियो गैया दं मैदेरा आं गैया गिनो नोंसो साननानै नाय दा नों बहा दंफैयो नानिमोन आंखौ मा हमथालाबायखो मा जाखो मैदेर गैयाथ' जेबो गैया नै जेबो गैया लांदां सिद्र' आरो नोंसो आंखौ मानो हमथादों सानैबोलाय गिनाङा जेबो गैया आइ फिसा अन्थाव बाथाव जों सोरबा मैदेर हाग्रानि जिब जुनार सिंह लख्रा मोसाबाबो थैनोबो गिखाया बस खिन्थादो डेफिनिसन माथो नुनायावलाय उदै गेन्द्राद्रा मालदार थाखा फैसा गोनां बायदि नुथारदों जों नोंखौ गोसथोफ्लानानै फैसासो जानो नागिरदों बिनिखायनो जोङो नोंखौ बेयाव किडनेप खालामफैबाय नोंसो दा मा बुङो येस अर नो बुं आं हानाय नङालै आंनाव जेबो गैयाथ' आं हानाय नङालै आंनाव जेबो गैयाथ' मानो जिरायनांगौब्रा जिरायदि मेडाम आं नायनो हाया होदो दे ओरैनोसो किडनेप खालामफैदों होनबा नोंखौ बेयाव नोंसोरसो मा खालामो नै नोंखौ साला आं माहाजोन नङालै आं खामला मावनानै जाग्रासो हिनजावजों गारजानानै आङो देलायग्रा जानायसो मोनसेया अजिया सोंग्रा अजिया बुलाबायोलै आरो साजोबोलै सिबारि लोगो नों मेथ्स सानो रोङाहाय फेल जालायबाय होद नोंजों थाफाबाय थानांगौबा आंखौबो मालाबा बुथार होफासिगोनसो नोङो हास दिनै मोनसेबो खामानियानो जाफुङाखसै नोंनो आनलाखिखा है थांसै बेकार खस्थ' सरि आदा आं नंखाया बिसो
गोरिब गुन्द्राखौनो सिबाय खिफैनो ओंखारदों बिदि खालामोनि मानसिखौ बुनाय सिगांथ' एसेथ' सोंग्रोमोन आदै आदै मानि बाथ्रा थाफानो बाथ्राबाय आं बेजों ओइ मा होनदों नोङो खोनायाखै सानदों गलस्टि थलस्टि बख'दाखौ मिन्थिबाय आंजों बांद्राय डाइलग होनो गोरों बायदि मोनदों बेयाव सिबारि आं नाम्बारखौ गोसोआव दंखायो हावनाय दाख्लैनि गारिया मा खालामो माबा मोनसे खालामनांगोन बेखौनो मोनसे नङा मोनसे खामानियाथ' जाफुंनांगोन ना अ रजे ओंखारदो ना फंसे खोथा दं आंहा नोंजों बोरैबा लामायाव नोंसोर सिख्लाफोरखौ लोगो मोनफैनानै रजे होनजा मोननानै आंना बिखान सिरिलायबावनोसैसो मोनजोब्बाय आङो आं सिमांनि सिख्रि सिख्ला नङा रजे मोगथांनिसो नोंखौ हास्थायनाय सिख्रि सिख्ला आंनो नोंखौ नांथारगौ रजे आइ लाभ इउ आयु मा सासे आइ लाभ इउ बुंग्रा सासे फैसा सिपिखौ लाग्रा डेन्जार बुस्थुफोर लोगो मोनफैखोलै आङो जेखुनु जाया आंनो मानसिखौ नांलायलाया फैसा जेराव सोयो बे जायगाखौ मोनबानो जायो नों खालि बेखौल' बुंदो नों आंखौ लागोन ना ओमफ्राय नोंनावथ' बिराद थाखा दंखायोना ओमफ्राय बे गारिया नोंनि खादा औ गारियाबो आंनि थाखायाबो दं आंनाव बान्दोल खिन्थु आङो नोंसिनि बादि बिदि लामायाव लाखिनानै गुन्दा साइज प्रपस खालामनायखौ नाङालै आंना दद्र माहि सिख्ला दंखायो सिबारि जि गाज्रियावसो दोनबाय जोंखौ नोंबो एमएलएनि फिसाजोसो नंखाय माखाय बोरै बिदि होनजानो दै नोंसोर सानैखौबो लानो हायालां जेबादि आयु गादबनानैसो जागोन नोंसोर आंखौ आं रायजो जानो हानाय नङा नोंसोर सानैखौबो आं लानो हानाय नङा प्लिज आंखौ हंगारहर आयौ फाग्लाया बेबो फाग्ला थैगोनलै मानसिया खान्थाल हम नोंनि दोहोन दौलत जेबो नांला जोंनो नों लायाबा लाया नोंनि गारि साबिखौल' हरदो माबा हरदो साबि हरदो